গোষ্ঠী অনুৰোধ জনোৱা হ'ল। ধন্যবাদ। जोंहा दान्दिसे उनावनो दिनैनि बे जर'खा सावराय मेल जोंनि बेयाव आबाद आरो आबादनिफ्राय मा मा मुलाम्फा एबा खाबुफोरखौ जों मोननो हायो बिनि सोमोन्दै जों सावरायनो आखायाव लादों आरो बे सावरायनाय हाबाफारियाव आसामनि मानगेजेर मन्त्रि श्रीजुत अतुल बरा बिथाङा फैगासिनो दङ। दान्दिसे उनावनो बिथाङा सफैसिगोन आरो बेयाव बाहागो लागोन जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर' सार आरो जोंनि बिटिआर सोरखारनिनो गोबां इएम आरो जोंनि आसाम एसेम्ब्लिनि एमएलए आरो एमसिएलए बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो जोंहा हांख्राय जाखानाय आलासिफोर दं जाय बिथांमोना जोंनि फुंखा सुबुं महरै दिनैनि बे हाबाफारियाव बिबुंथि लाखिगोन। जों बे हाबाफारिखौ बारा गोलाव खालामा जोङो 1 बाजिनि सिगांनो बा 1 बाजिनाय लोगो लोगो बे हाबाफारिखौ जोङो फोजोबनो नाजागोन। जोंहा माखासेल' आलासिफोरा बेयाव बिबुंथि लाखिगोन। मोनसे गुसुं समनि गेजेरावनो जों दिनैनि हाबाफारिखौ फोजोबगोन। बेनिखायनो गासैबो रायजो राजा बाहागो लागिरि नोंथांमोनखौ एसे गोसो हमथानानै जोंनि बे गाहाय सायनासालि सिङाव सिरिबाङै जिरायनो थाखाय खावलायबाय जाहाथे मिटिं जाफुनाय समाव सावराय मेल जाफुनाय समाव नोंथांमोना बे हलनिफ्राय ओंखारलाङा आरो बेबायदि ओंखारलाङोब्ला बियो जोंनि थाखायनो लासिंसिं बाथ्रा जागोन। जोंनि आलासि थानायाव आसामनि मन्त्रि थानायाव जोङो जुदि थांलाय फैलाय आरो मेल जाफुनायाव मेलनि बायजोनिफ्राय ओंखारलाङोब्ला बियो जोंनि थाखायनो लासिंसिं बाथ्रा जागोन। बेनिखायनो जोंनि हारिनि जोंनि हालामनि जोंनि बिटिआरनि मान सन्मानखौ रैखा खालामनो थाखाय नोंथांमोना बे मेला जोबजासिम बे सायनासालि सिङावनो सिरिबाङै जिरायनानै था बेखौ जोङो गंग्लायै खावलायहरबाय। সকলো দৰ্শকবৃন্দলৈ বিনম্ৰ অনুৰোধ জনাইছোঁ। আজি যিহেতু আমাৰ শেষৰ দিন হয়, আপোনালোকে চাগে দেখিবলৈ পাইছে আমাৰ যে একেবাৰে সন্মুখত থকা যে সোফাৰ আমি ব্যৱস্থা কৰিছোঁ, আমাৰ বগা ৰঙৰ সোফা, তাত আমি কিছুমান নিৰ্দিষ্ট অফিচিয়েলছৰ কেটেগৰী আমি বিভাগ হিচাপে তাতে ৰাখিছোঁ। এটি বিনম্ৰ অনুৰোধ জনাইছোঁ সেই বিভাগ অনুযায়ী যেন আপোনালোকে নিজৰ নিজৰ আসন গ্ৰহণ কৰে। আজি যিহেতু আমাৰ
বিদায়ী সভাৰ আমি বিশেষ আয়োজন কৰিছোঁ আৰু আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে আমাৰ অনুষ্ঠান ইতিমধ্যে আৰম্ভ হৈছেহি যিসকল ব্যক্তিয়ে আমাৰ সন্মুখত থকা সোফাৰ ছেটত নিজৰ নিজৰ আসন গ্ৰহণ কৰিছে তেওঁলোকক নিজৰ এটি বিনম্ৰ অনুৰোধ জনাইছোঁ অকণমান চাই চিতি যে নিজৰ নিজৰ আসনবোৰ গ্ৰহণ কৰে নিজৰ নামৰ অনুযায়ী যদি বেয়া নাপায় এয়া বিনম্ৰ অনুৰোধ জনালোঁ আমি আমাৰ আজিৰ অনুষ্ঠানৰ ব্যৱস্থাপনা সমিতিৰ ফালৰ এয়া আমাৰ মঞ্চ চিৰাং সান্তালী সাংস্কৃতিক গোষ্ঠী ধন্যবাদ
सा